दायो दङ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय एबा सोनाब फारसे थानाय गौरां सान्दामारिनि NLFB केम्पआव आरो बिथां NLFB आफादनि दिनै नैथि गायसनथाय सान थामहिनबा 12 अक्ट'बराव बिथांमोना गायसनजादोंमोन आरो दिनैनि बे बिथांमोननि गायसनथाय सानखौ लानानै बिथांमोना गोबां हाबाफारि लादों। बे समाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै जों गोबां बाथ्रा मिथिनो नाजागोन। बे समाव जों NLFB हान्जानि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांनिसिम जों माखासे सोंथि सोंगोन जे बे दिनैनि हाबाफारियाव मा लानाय जादों। खुलुमबाय गिबियावनो दिनैनि बे नोंथांमोननि हाबाफारिनि बागै मा फोरमायनो सानो? गिबियाव आं गासै बर' रायजो राजानिसिम जोंनि नैथि गायसन साननि गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जोङो हाबाफारि हिसाबै जोंहा फ्लेग हस्टिं हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो दायो सोलिगासिनो जोंहा बिबार बावनाय हाबाफारि। जों आसा खालामो जोंनि नैबे खुंफुंनो लानाय हाबाफारिया जाहाथे जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम माने मोजाङै बाबेनलाङो। नोंथांमोननि दिनै बे हाबाफारियाव एबा नोंथांमोननि बे सान्दामारि केम्पआव साबेसे केडारफोर दङ? केडार हिसाबै बुङोब्ला जों क'क्राझार केम्पआव 250नि गोजौआव दङ। बेनिफ्राय उदालगुरि केम्प हिसाबै जोंहा 100नि गोजौआव दङ। दिनै नोंथांमोननि NLFB आफादा फैयै नैथि बोसोर जाबाय, 2 बोसोर जाबाय। दा बे हिसाबै नोंथांमोननि सावरायनाय सरकारजों सावरायनायाव माबायदि सोलिगासिनो दङ? जोङो दिनैसिम NLFB आफाद हिसाबै 2 बोसोर जाबाय आरो जोंखौ खोब खम समनि गेजेरावनो माने NLFB आफादखौ मोनसे हाथियार देग्रा आफाद हिसाबै रिकगनाइज होनायखौ जोङो NLFB आफाद हिसाबै मोनसे गोग्गाखांनाय मोन्दों। आरो जोंनि सावरायनायनि बेलाखौ बुंनो थाङोब्ला जोंहा माने आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि जोंनो माने आसा होना दोनदों, बे आसाखौ जोङो नेनानै दङ आरो जों आसा खालामबावोदि जोंनि जि नेनानै थानाय फिथाइ, बे फिथाइया जाहाथे मोजां फ्रुइटफुल जायो, जों बेखौ आसा खालामनानै दङ। नोंथांमोननि बे सावरायनायाव बर'फोरनि बेसेबां जाफुंसार जागोन एबा आबुं सलुसन जागोन ना नोंथांमोननि सावरायनायाव? जोङो नाजागोन। जोङो न' बां गारनानै जुदि हारिनि सार्थआव ओंखारबोबायब्ला जोङो हारिनि माने रैखाथिनि समाव बा हारिनि अलखद समाव जोङो गावखौ बावसोमनानैब्लाबो जोङो हारिनि मोजांनि थाखाय, हारिनि जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावलांगोन आरो जोङो खोथा होयो रायजो राजाफोरखौ जोंनि जि नांनाय, बे नांनाया नोंथांमोननि थाखायनो। जोङो खुनु रावबो बेक्तिनि थाखाय नाङाखै आरो जोंनि NLFB आफादा रावबो बेक्तिगत सार्थनि थाखाय नङा। बे समावहा NLFB आफादखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सारेन्डार जाबाय होनना फोरमायदोंमोन। थारैनो नोंथांमोना सारेन्डार जाबाय नङा? जोङो NLFB हिसाबै सारेन्डार जायाखै। जेब्ला जोङो हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन अब्लानो फोसावखादोंमोन जे जोङो सिजफायारावसो थागोन, माने दावहाखौ दोनथ'गोन, अब्लाबो जोंनि सावरायलायनाया थांबाय थागोन होननानै जोङो। नंगौ, बे समाव नोंथांमोना मिथिना मोनबाय दिनै NLFB आफादनि एबा बर' हारिनि थाखाय बिग्रायखांनो जोनोम मोननाय NLFB आफादनि दिनै नैथि जोनोम सान। बिथांमोना दिनैनि सानावनो जोनोम मोनदोंमोन। बिथां NLFB आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा दिनैनि बे NLFB आफादनि नैथि जोनोम सानखौ लानानै गोबां बाथ्रा फोरमायबाय। बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ खौसेथि जानानै बर' हारिनि थाखाय खामानि मावनो थाखायबो बिथाङा बिथोन होदों। दा बे हिसाबै गासैबो दिनैनि बे जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना मोनबाय जे बिथांमोननि NLFB आफादनि नैथि गायसन सानाव मा हाबाफारि लादों। आं बड'लेण्डनिफ्राय राजिब बसुमतारी।